मोस्रोमालाय सारि मोनाखै ना मायो? खामानि दंसै माथो आलासिफोरबो दङ ओंखामबो संनांगौ आयु सानजौथारबाय माथो आयु 7:08 जालायलांबाय खोना आयु माला सिथ्ला लामा सिबगोन माला न' साफा खालायगोन माला बाथौ लिरगोन माला ओंखाम ओंख्रि संगोन आरो माला थोरसि लथा सुगोन ओइ मोस्रोमाखै दे सिखारदोलै सानजौथारबाय मोस्रोम ओइ मोस्रोम दे माखारै सिखारदो सानजौथारबाय एसेबां थाबैनो सोरांबायना उन्दुनोनो हायासै आङो दे आरो फोजोंसार आदायाबो फैगोन दिनै खामानि दंसोयो सिखारदो आङो अबे मोनसे खामानिखौ मावनांगौ आब' नोङो नङाबा सिथ्ला लामाखौ सिबबाय थां ओमफ्राय सिथ्ला लामा सिबखांनानै बाथौ लिर दे जागोन दे आङो थोरसि लथाखौ सुहैनोसै ओमफ्राय दुगैनानै ओंखाम संनोसै फोजोंसार आदाया फैगोन दिनै थाबैनो फैगोन होनदोंमोन दाहालागै गोजानै फैबायानो खोना नोंहालाय माथो एसेबां गोबावहालागै उन्दुबाय थानाय सिखारनांगौ थाबैनो ओमफ्राय आंखौबो फोजानांगौ है सारिखौनो मोनाखैमोन आङो मैया आरो हराव 12:00-1:00आवसो उन्दुलांदोंना रायज्लायनायावनो ओमफ्राय लाइमोन आब'मोनखौ फोजानांगौ नामा आब' नाङा उन्दुथों दे मालाय दे थां सिथ्ला लामाया सिबैदो ओमफ्राय सिबखांनानै दुगैनानै बाथौखौ लिरदे थाबैनो दे जागोन दे आङो न'खौनो सिबग्रोनि र' ओमफ्राय न' सिबखांनानै थोरसि लथाखौ सुनोसै ओमफ्राय दुगैनानै ओंखामखौ संखानोसै आरो साहाबो फुदुंनो दं माथो फोजोंसार आदाया खिजानि फैबायानो खोना गैलालै बियो मोनफैबा आलासिलाय नुजोबसिगोन खम नेथ्रा सानलायगोन बियो माखारै न'खौ सिबनोसैलै मा दाखोर जाखादों न'आबो सिथ्लाखौ सिबखांबाय र' लामा सिबबावनो दङ ओमफ्राय लामाखौ सिबनानै दुगैनानै बाथौखौ लिरखानोसै आरो बारा सानजौनायानो थायाखै माथो दासो साना ओंखारहांदों बेखौनो आब'आ हाखु दाखु सानजौबाय होननानै 6:00 बाजियानो जायाखै खोना बेखौनो आब'आ 7:00-8:00 जादों बुंदों थाबैनो सिखारनायानो मोजां जादों दे थोरसि माखाखौबो आब'आ सुनो हागोन ना हारसिं आंबो सुहैखानोसै हागोन खोना दे आंहा दुगैनानै बाथौ लिरखानोसै लामाखौ सिबखांबानो दुगैनोसै आङो अबावबा आलासि आदा थाबनो मोनफैगोन थाबैनो फैगोन होनदोंमोन ना फुङावनो हे आफा इसोर बोराइ बाथौ आनान गसाइ दिनै जोंफोरनि प्लेनिंआ जाफुङो दे आफा इसोर बोराइ बाथौ जोंफोरखौ एसे नायहरदे इसोर आफा नोङो जुदि जोंफोरखौ नायफिना सोरखौ नायबावगोन जोंफोरखौ हे आफा इसोर बोराइ बाथौ जोंफोरखौ दिनै हेफाजाब खालायथारदे हे आफा इसोर बोराइ बाथौ आनान गसाइ नोङो जोंफोरखौ दिनै हेफाजाब होगोन होननानै नोंनिसिम आसा थाबाय भगबान जोंफोरखौ जेन गोबोरखि दाखुआ जेबो खालायनो हाया दे भगबान जोंनि प्लेनिं बानायनाया जेन जाफुङो दे भगबान आरो जेन जोंफोर गोबोरखि पाप्पिखौ पुलिसनो हमना होनो हायो दे इसोर बाथौ खुलुमखांनायखाय माबा गोसोखौनो स्रां मोनलायबाय आङो मोस्रोमाखै बाथौ खुलुमखांबायबा साहा लोंनो फैदो थांनि र' दा एसेबां थाबैनो फुदुंखांबायना साहाखौ हामदों दे आलासिबो दङना गायदे आब'मोनाबो सिखारबाय खोना दानो सिखाराबाबो जायो आलासि मानसै न'खौबा सिबबायना सिबाखै दाखोर जाना दङमोन दा आरो फोजोंसार आदाया दाखोर थानायावनो फैना होबा गैलालै जोंफोरखौ सानलायगोन बियो एसेबां नेथ्रायै थायो होननानै साहाखौ लोंना लाग्रोनो र' बेनि उनाव साफा खालायबाय थागोन सोरांबाय माथो माला सोरांखौ फात्ताखौनो मोनासै आङो मैया हरावथ' उन्दुखौनो लाङासै आङो फुङावसो 4:30 बाजाफोरावसो उन्दुलांदों आङो टाइमाबा खैथासो जाखौ 8:00 मानि जाबाय माथो माखारै सिखारनोसैलै बिबारि मोना नेबायसो थाबाय खोना आंखौ फुङावनो 6:00-7:00आवनो थांगोन होनना बुंना लादोंमोन माथो अखाबो थाइफ्रिदों गैलालै अखा हायाबा मोजां जागौमोन दा थांनायाव मा डिस्टार्ब जागोन माथो माखारै दुगैहैनानै डाइरेक्ट ओंखारनानै थांनोसै ब्लदनो बिबारि मोनाबा दा बेसे सानबाय थादो फैगोन ना फैलाबा होननानै से जाला दुगैनोसै आं दुगैनायावनो ओंखारनायावनो आरोथ' साहाफोर लोंबाथ' बेसेबा गोबाव जासिगोन माथो
साहा थाहा लोंलालै आङो डाइरेक्ट दुगैनानै ओंखारनानै थांसै आङो खिनोबो ओंखारदों र' दा आरो खिनायावबो 1 घन्टा आधा घन्टासो नांगोन टाइमखौबो बेसेबा गोबाव खिखायोलै आंबो बा जेनथेनै ओंखारखांबाय दे 8 बाजियाव सिखारदोंमोन ना जेनथेनै 8:30 ओंखारखांबाय दे आंनिया आरो खिनायावनो बेसेबा गोबाव नांगौना नङाबाथ' दहायनो ओंखारखांगौमोन आङो हांसोलै माखारि मायो मा जालायखो साहाया जाबाय लोंफैदो है नांथ'ला आंनिया गोबाव जागोन थांसै आङो बा एसेबां हाखु दाखुयै अबाव थांनो नागिरदों नोङो आदा लोगोनि न'आव थांनो नागिरदोंलै आङो लोगो लाहानियावसो थांनो नागिरदों नोङो माखौथ' एसेबां हाखु दाखु बा साहाखौबो लोंलांनो हाया आरो एसेबां आथुर माथो एसेबां गेदेर खामानि दङलै साहाखौबो लोंलांनो हायि खामानि गैया जेबो खामानि गैया आंखौ थारमाने लोगोआ थाबैनो थांनो होदोंमोन ना थारमाने जोङो अबावबा बेरायनो थांनो नागिरदों थाङ आरो साहाखौबो लोंलांनो हाया आरो बिदि खालि उदैयावनो थांसिगोन आरो नोङो नांलायला दे लोंथ'ला थांसै आङो गोबावथार जाबाय ओरैनोबाबो गोबाव जाखादों आरो आं दिनै फैयाबो जानो हागौ दे आइनो खिन्था दे जागोन दे बिदिबालाय दे होनबा थांसै आङो ओंखारथ'नि र' बिबारिखौ एसे कल खालायहरनि गामि मोनफैबाय होननानै बा बेसेबा सोङै फैनानैसो गामिखौ मोनबाय दे नङाबाथ' आन्दायजोबदोंमोन आङो बेसेबा सानजौखाबाय बिबारि मोना सानबायसो थाबाय खोना फैला होननानै र' कलखौनो खालायनि र' बिबारि मा खालायदों नै आं नोंसोर गामि मोनफैबाय बिबारि दा न'खौसो सिनाय हायाखै आङो अबाव सिनाय हानो देनाय फैफेरानो र' होनबा आदा जोंफोरो नोंखौ ससे लायनो थांनि नांलाया दे फैयाबाबो जागोन आङो सोरनियावबाफोर सोंगोन दे सोङै थांगोन आङो दे होनबालाय जों गामि मोनथारबायना आदा माबा जों गामिनि नोंना बिलाइफोरा गोसोआव दङ ना दङ बिबारि दङ दे होनबा बिदिबालाय आदा फै दे होनबा दोनथ'नोसै दे आदा नोंसोर गामि मोनफैबायनो आब' गायदे मोनफैबायनो दे हामबाय दे जोंलाय फैयासो सानबाय थादोंमोन साला गोबोरखि पापिखौ आङो गारनायाव गैयालै रखरा दिनै जुदि मोनोना बेखौ फार्स्टआवनो गोबोरखि बालन्दाखौ आङो मा खालामगोन मोनथिगौ ना माबा आब' आङो नारें सुलागोन ओमफ्राय थाफ्लि नायनानै सुना होगोन आं रखरा गारनायाव गैया बेखौ आंथ' आखाइ आथिंसो बुख्रुबना दोनखागोन जाय जेरै हागौ बुबानो जाबाय फोजोंसार आदाया मोनफैथारसिगोनलै बेखौनोबो साहा फुदुंनो होखानिर' आङो मोस्रोम याहाय बा अबेनिफ्राय हिन्दी सिखायखौलै नोंलाय गायदे आब'आ सिखायदों आंखौ आब' गायदे आब'आ जि हिन्दी रोंखागौ बासा नोंबो सिखायजानोबा जा बा आंबो सिखायजानांगोन र' होनबा आब' डेन्जार हिन्दी रोंखागौ आङो आब' जों गामियाव रावबो हिन्दीखौनो रोङामोन आंसो सिखायजोबदो आब' बा आंबो सिखायजानांगोन र' माबा मोस्रोम माबा फोजोंसार आदाया मोनफैबायनो थां साहा फुदुंना दोनहैखादों दानो गुसु जाना थागोन माथो मानो गुसु जानो मोनफैबायानो जों गामि मोनफैबायानो र' होनबा फुदुंहैनि दे थां फुदुंहै बा आं फोजोंसार आदाखौ फैया होननासो मा टेनसन जागासिनोमोन जोंबो आरो आब' बिबारिजोंबो बेखौनो रायज्लायबाय थादोंमोन गायदे आगैजों आंजों फैला खोना होननानै बिबारि लानि न'आ अबे मोनसेया जाखोबा दानि सोंनायाव माथो बिजोंनो सिथा फैबाय थानो होदोंमोन आंखौ सोरबा फैबावबा मोजां जागौमोनलै सोंबागौमोन आङो दा दद' जाजोब्बाय माथो अबे मोनसेया जाखोथाय मोजाङैबो सोंना लायासै आङो जाम्बा रखमनो थै जाम्बा गलासो आंबो सानै सिख्ला फैबाय थादों र' बिसोरनावनो सोंनोसै आङो नानिमोन एसे रथ'नाय मा मोनबा अबेनि सिंग्रा जाखो बेलाय एसेबां समायना खाबाला गाज्रि मोनाबा बिबारि लाहानि न'खौ खोन्थिना होनो हागोन ना आंनो हागोन दे मानो हाया बैनो आरो बिबारि लाहानि न'आ औवा सेरे थानाया बैयो ना नंगौ दे आंलाय आरो उल्थासो थांनो नागिरदोंमोन नानिमोन खिन्थाना होनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे You're welcome, Ada. You're welcome. आदायालाय अबेनि जाखो आङो ना गोजोनपुरनि बिबारि लाहानि आलासि जायो नामा आलासियानो दे आलासियानो जायो बिबारिनिलाय मा जायो बिदा जायो बिदा दे होनबा नानिमोन थाथ' आङो फैबाय दे
루두미 मा एसेबां साफा बाला सिंग्राया फसायबायसो होनबा नोङो ओंलै लुदुमि हागौबा नोङो आंनो बानायना होआखै मानो आं गामांगानो आंलाय बोरै बानायना होनो हानो मानो हाया नोङो बिबारिखौ बिनो होना बिनि नाम्बारखौ आयु फाग्लिया साला आंबो जाम्बिसोलै नोंखौनो सोंनो बावगारबाय सोंना लानांगौ आंबो थु थांसै थु मालाबा गोसोथोनायसो दंना ना मायोसो एख' गोसोथोनाय गैया दे नोङो मोनथिगौ आरो मानो सिनाया मानसिनि महरखौ नुबानो सिनाय हायो आङो सोरनिया गोसोथोनाय दङ सोरनिया गोसोथोनाय गैया ओइ बिबारि आङो बे सेंग्राखौ गोसोथोथारगोनलै बाला आङो जुदि बे सेंग्राखौ गोसोथोनो हायाना आंनि मुङाबो लाफाथि नङा लुदुमि प्लिज ना प्लिज नोङो बिबारिखौ बुंना बे सेंग्रानि नाम्बारखौ लाखिनो गैलालै नोंजोंबो बे माबा लुदुमि प्लिज ना आंखौ बुजि दे जागोन जागोन होनबा आङो बिबारिनिसो बिबारि जासिगोन होनबा बिबारि लाहानि नंमारगौना नंमारा आदाया मोनफैबाय औ बाबु मोनफैबाय बाबुआ बिबारिनि फंबाय ना ओं आदा अ आब' मोनालाय माथो खालायदों दङ ओंखाम संबाय थादोंमोन र' आङो लिंहैनि रैखाया दे मोनफैबाय आदाया मोनफैबाय जेबो गमखौनो मोनाखैमोन आङो बाबुआ खिन्थाहैनायखायसो नों आरो ओंखाम संबाय थादोंना अबाव खोनानो दानि बावैसो मोनफैदो ना ओं दानि बावैसो मोनफैदो बिबारि दे फै आदा फै जिरायफै न'आव थौ